खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मा हाब्रेबाय थायोथाय खोमायाव हाबफैयो ब्रेना गुबुनजों थांबाय थायो माने बारा मोजां जाया बिदिब्ला बाथ्राया जाहैबाय मा थांनाय जोंनि 30 तारिखआव जानुवारि 30 तारिख 2026 बावहाय बिनि सिगां जोंनि एनडिएफबिनिनो सोद्रोमाफोर फासिनि अर्डार जादोंमोन जाय अजय बसुमतारी आरो विष्णु नार्जारी जिहेतु हाइकर्टआ विष्णु नार्जारी आरो अजय बसुमतारीया जाहैबाय चिरां जिल्लानिनो बियो थांनाय 30 तारिखआवनो फैदों बा फासिनि अर्डारा हाइकर्टआ दिनै बिथांमोनखौ निर्दोष होननानै बिथांमोनखौ फासिनिफ्राय बोखारनाय जाबाय लोगोसे केसआबो बिथांमोनना उइथड्र जाबाय दा खोथाया जाहैबाय विष्णु नार्जारीखौ थांनाय 30 तारिखआवनो बिबो जियालनिफ्राय फैनांगौमोन नाथाय विष्णु नार्जारीया लकेल थानायावहाय फिसा केस थानायखाय बिनि थाखाय बियो बेल मोननाय जायाखैमोन दिनै बिनि बेलखौ होसिगोन विष्णु नार्जारीया बिनाबो दाखालिनो केसआनो उइथड्र जाजोबखाबायमोन लोगोसे फासियाबो उइथड्र जाखाबाय तो लकेल थानायावहाय मोनसे फिसा केस थानायलाय बिखौ हगारथ'नाय जायाखैमोन बे लकेल थानानि मोनसे फिसा केस दंमोन नालाय बियो बेल मोनाखैमोन तो दिनैहाय खोनानो मोनदों विष्णु नार्जारीया सावगारिखौ होगासिनो दङ आं बे लकेल थानानि जिहेतु केस दंमोन बिबो दिनै बेल मोनसिगोन खोनानो मोनदों न'नि मानसिफ्रा दिनैहाय बिथांखौ बेलनिफ्राय लायनो थांगासिनो दङ विष्णु नार्जारीयाबो जिहेतु फासि अर्डारमोन बिनियाबो केसआ टटेलि जोब्बाय आरो फासिबो जानाय नंलिया बियो तो जों बिखौ खोनानानै बा न'खरनि मानसिजों आं कन्टेक्ट खालामदोंमोन बा बे फासिनि जायफोर केसआव थाबायनाय ना केसनि थाखाय बिथांमोननियाव मोनसे कमिटि दङ बै कमिटिनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनजों आं सावरायहरनानै जे बिथांमोना बेखिनि बाथ्राखौ फोरमायहरदों तो जों बिखौ जायफोर केस थाबायनाय बिनि फारसेबो जों धन्यबाद होनांगोन आरो बावहाय जों सोरबा सासेखौ धन्यबाद होबाथ' बोरै जानाय गासैखौबो होनांगोन जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनिबो आरो थांनाय बारफोराव जायफोर दैदेनगिरिफोर बे केसआवहाय बा बिथांमोना थाबायाब्लाबो फाइनेन्सियेलि मदद खालामनाय बिथांमोनखौबो धन्यबाद होनांगोन स्पेसियेलि जोङो जायफोर उकिल एडभकेटफोर हाइकर्टनि एडभकेटफोर बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावनांगोन बा गोजोननाय बावहरनांगोन आरो लोगोसे जायफोर हर सान खस्थ'यै न'खरनि बिमा बिफाफोर बिथांमोना दुखु दाहाजों थानाय आरो लोगोसे केसखौ थाबायफानाय बिथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननायखौ जों बावनांगोन आरोबाव जों आरोबाव नैबे मोनसे दानि जाय खुंथायाव थानाय बिथांमोनाबो मदद खालामनाय जा एसे एनै मदद खालामनाय बिथांमोननिसिमबो जोङो थेंक्सखौ गोजोननायखौ बावनांगोन दा अनलि जों बावहाय सोरबा सासेखौल' जों बावनानै गोजोननाय होनानैथ' मा जानाय हारिनि थाखाय जायफ्रा नांथाबनाय बा दुखु दाहा लानाय बा खस्थ' लानाय बिथांमोननि फारसे बावहाय राजखान्थि गेलेलायालाफानो जोंनि हानजायासो उदां खालामबाय जोंनि हानजायासो इदि खालामबाय जोंनि दैदेनगिरियासो बेफोरबायदि खालामदों होननानै माखासे बाथ्राफोरखौ बुङोब्लाबो जानाय नङा थ' आं सानो दा बेफोर नैबे बिथिङावबो राजखान्थि गेलेलायाबा मोजां जागोन खारन दिनै राजखान्थिया खामानिखौ मावजोबनोबो हायो आरो जाय खामानिखौ मावनो हाया बेखौ राजखान्थि दोलोआ मावनोबो हायो आरो जाय जिनिसा मावनो हानाय गोरलै खामानि बेखौ मावालाफानोबो थख'नोबो दोननो हायो बे अबस्था गोराबो खालामनो हायो गुरैबो खालामनो हायो राजखान्थि होननाय जिनिसा थ' ओंखायनो आङो माखासे विष्णु नार्जारी बिथांनिखौ माखासे भिडिअखौ दाहाय जुदि उदां जाथारोब्ला बा बिथांनि गामिनि रायजो राजाफ्रा जिहेतु बरायगोन बिनि भिडिअ फुटेजफोरखौ जुदि मोनोब्ला आं नोंथांमोननो डिटेल्सै जों खोन्थाफिनगोन आरो हानायमानिखौ जों भिडिअखौ होनोखौ नाजागोन थ' आं गोजोननाय मोनदों जों दिनै जियालाव बेफोरबायदि जायफ्रा फासि जानायनिफ्राय बोखार जानाय बेफोरबो जे सम्भब जायो
बेखौ आं बिराद मोजां मोनदों आरो बिराद खस्थ'नि गेजेरजों नांथाबनो न'खरनि बिदानो बिमा बिफाफोर मोनफिनदों गावनि आंगो मानसिखौ बिनि देरसिन आरो मा नांबावगौ बे आरो बाथ्राया थ' जिखियानो जाया माने बिष्णुनि न'खरनि बाय बाहागि बिथांमोनाबो लायनो थांगासिनो दङ जिहेतु दिनैहाय बेल मोनगोन लायनो थांगासिनो दङ बेल मोनोब्लानो बिथाङा जेलनिफ्रायनो उदां जाबोगोन फिसा केसनि थाखाय लकेल थानायावहाय मोनसे फिसा केस थानायखाय बिथांखौ बेल होनाय जायाखैमोन बिखौ मैयानि दिनाव मैयानो उदां जानांगौमोन बियो खिन्थु मैयानो ओंखारनांगौमोन जेलनिफ्राय खिन्थु मैया ओंखारनाय जायाखै दिनैहाय बिथाङा बिष्णु नार्जारिया ओंखारगोन थ' दिनैहाय आं बेखिनिखौनो नोंथांमोननो गासैबो रायजो राजानो एसेब्लाबो फोरमायनो मोनदों आरो गोजोननाय मोनदों फोरमायनानै थ' आरो दा बेलासिहालागै 100% दिनैहाय बिथांमोना जेलनिफ्राय ओंखारथारोब्ला आं बिनिबो भिडिअखौ नोंथांमोननो रायजो राजानिसिम फोसावगोन बा खोन्थानोखौ नाजागोन थ' लोगोफोर बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आंनि बेखिनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि